हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आं गोदान बोसोराव भिडिअ बानायाखैमोन बेनो आंनि गिबि भिडिअ गोदान बोसोराव लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै बाथौ फुजा जोंहा मागो दाननि नैथि मंगलबार थांनाय बोसोराव आं भिडिअ बानायदोंमोन एबारबो भिडिअ बानायदों गिबियावनो नोंथांमोननिसिम बाथौ फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै लोगोफोर बेनो जोंना मेन गेटआ थालि गायदों बेखौ दा साजायगोन आलारि बाथि सावनो दङ बिबार माला होनो दङ ओमफ्राय जोंहा मन्दिरसिम थांनोसै थौदो लोगोफोर नोंथांमोना जुदि आगोलनि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिखायो आरो जोंनि मन्दिरा एसे माने हाजोसिम थांनांगौ माने हाजो गाखोनांगौ आरो थांगासिनो मन्दिरसिम मोनफैबाय ओमफ्राय जोंना गिबियावनो माने हाबाफारि दङ आरो ओमफ्राय गिबियाव जों दायो नैबेखौ फिरफिलाखौ बिरहोगोन फिरफिला बिरहोगोन बेनि उनाव जोङो आर'ज गाबगोन ओमफ्राय बैथिंजाय माने देउरिफोरा थागथियारि जागासिनो दङ दै सारनो थांनो थाखाय माने बयनिबो न'खराव थांनानै दै सारनाय जागोन आरो जाहाथे बयनिबो न'खरा गोथार जायो गथ'फ्रा बानायगासिनो दाबो माने कमप्लिट जाजोबाखै आरो एसे खामानि दंबावो जोंना दा उन्दै उन्दै गथ'फ्रा माने जोबोर मावथि आरो बिसोरो मैयाबो हर गेजेरसिम माने बेफोरखौ साजायनायाव माने जोबोर मदद खालामदों आरो ओमफ्राय जोंना बेयाव नाटक दिन्थिनाय जागोन आंबो लोगोफोर मैया माने एसे खामानि मावदोंमोन आरो बुरजा नङा एसेल' मावदोंमोन ओमफ्राय मेंनायखाय नै साहा लोंदों जोंना फिथाइ सामथाइ हागासिनो गाजि राननो थाखाय जोंना फिरफिला बिरहोनायनि समा जासिगोन बिनि आगोलाव दसे सम जोंनि मेइन देउरि माने गाहाय देउरिजों जोंनि बाथौ फुजानि बागै बिथाङा मा बुङो सावरायलायनि लोगोफोर आंजों दङ जोंनि माने बाथौ मन्दिरनि माबा बिथां गाहाय देउरि बिथांमोना माने आगोलनिफ्रायनो हर सान नांनानै जोंखौ माने मदद खालामबोगासिनो दङ आं बिथांजों एसे रायज्लायनो नाजादों माने आं आबौ जायो हा बिथांखौ आं एसे नार्भास माने आं बिदि इन्टारभिउ लाफेराखै दिनै माने गिबि खेबनि थाखाय लानो थांगासिनो आबौ गिबियावनो नोंथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय आबौखौ माने बाथौ फुजाखौ लोब्बा लाखिनानै बिथांखौ एसे फंनैसो बुंनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आबौ दा जोङो बाथौ सोमोन्दैनि जों दिनै 28थि जोंनि बे बाथौ गोथार मंगलबार सानखौ जों दिनै फालिनो आखायाव लादों जों दिनैसिम 28थि जाबाय दिनै बेहाय बर'फोरजों जोङो गुदि गाहाय हिसाबै जों खुंफुंबोनाया बेबायदिनो फैयै दिनै जोङो बे पर्यायाव मोनफैबाय बेनिखायनो जों दिनैबो बेबायदिनो गुबुन बोसोरनि बायदि दिनै बोसोरसालिया फोरबोखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों जोङो फुजानि सोमोन्दै होननानै बुङोब्ला जोंहा साबा देउरि नांगौ फुजारि हिसाबै गामियाव गोदोनिफ्रायनो बे फुजारिया साबाया माने थिखानाय जायो आरो लोगोसे जोंनि आदर्श दं मोनसे बे आदर्शखौ जों मानिनानै सोलिनांगौ मानो होनोबा गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय जोंहा मोनसे ड्रेस दङ बे ड्रेसखौ जों गाननानै माने सोलिनो नांगोन दा जेरै गाहाय देउरि होनोबा गोमो बोराइ गाननांगौ आरो नैबेबायदि गस्ला गानो आरो आबौ आरो आर'नाइखौथ' लाथारनांगोन बे जोंनि देउरिनि सिनायथि आरो थारमाने बिदिनो आरो जा आर'ज हानजाफोरबो बिदिनो गामियाव आर'ज फैदो लोगोसे आर'ज गाबनो थाखाय फिरफिलाखौ बिरहोनोसै जोङो थाबैनो फैनांगौ मोजाङैनो जों मानगोनां दिनैनि बे खुंफुं आफादा माने रायजो राजा नोंथांमोन थाब बे बाथौसालियाव नुजाथिफैनांगौ जोंनि हाबाफारि हिसाबै फुंनिफ्राय जों दा फिरफिला बिरहोगोन आरो लोगोसेयावनो जोंहा माबा दङ नङा आबौ जोंहा गोथैसो बावनाय नेमखान्थि दङ बे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नियम खान्थि बेखायनो जों बेखौ गारनो हाया दा जों फिरफिलानि हाबाफारिखौ जोङो मावग्रोनांगोन सेकेन्डआव फार्स्टआवनो बेनिफ्राय जोङो गोथैसो बावनाय हाबाफारिखौ मावनांगोन बेनिफ्राय गासिखौबो फोजोबखांनानै जोङो जोंनि नैबे आफा इसोर बोराइ बाथौनि आसनाव जोंहा दाबो माबा थ'नाय जायाखै साजायथ'नाय जायाखै खालि जों नैबे आफा बोराइ बाथौ मेन गाहाय गुदिखौ जोङो साथि बन्ति सावग्रोनानै दोननाय जादों बेनिफ्राय जोङो 18 जराखौ जों उनावहाय बहायगोन आरो बेहाय दङ जोंना माबा माइनाव बोराइ माइनाव बुरैनि आसन दङ आंनिफ्राय बैहाय दङ खनायाव
जोङो ओरैनो जा खाथि हिसाबै गुवाहाटियावनो नालाय जोंनि माबाया जा कामाख्या देबिनि मन्दिराबो बेखायनो गासै जोंनि बर' समाजानो होननानै बुं जोंनि आसामनि मानसिफ्रानो बहुद माने गनायो आरो जेनेबा बेखायनो जोंबो बेखौ लाफानाय थांदो आरो दा ओरैहाय जाहैबाय नैबे गोजोन आलि थानांगौ बेहाय जोङो फाखा हिसाबै जों बानायथ'नो हायाखै गोजोन आलिखौ बे 5 राजानि आसन आरो बे जों बेहाय दा 5 राजानि आसनखौ जों बेहाय दा उनाव बहायनाय जागोन दसे उनाव आरो दा समा जोंहा ओमफ्राय दा 9:30 जाबाय बिनि उनाव जों दा गामियाव दै सारस्रांनाय जोंहा नियम खान्थि दङ माने जोंहा बोसोरसालिया माबायाव फोरबोआव जेब्लायबो माने जोंनि फोरबो हिसाबै दै सारनाय दङ दुखु खस्थ' खैफोद आफोद जानो नाङाथों जोंनि गेजेराव माने आलो गोजोनै सुख सान्थियै जों संसार जानो जों राहा मोनथों इसोरनि खाथियाव बेनिखायनो जों फुङावनो दुगैस्रां लोबस्रां गासैबो देउरिफ्रा फैनानै जोङो बे इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै जोंनि दाय गेना गोरोन्थि माबा माबि जोंनि भुल फान्थि मावखांनायफोरखौ जोङो खर'आव गंलायनानै जों बिखा बावनानै जोंनि इसोरनि खाथियाव जोङो निमाहा बिग्रोनो गोनां जायो बेनिफ्रायसो जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावनो हायो बे इसोरनि खाथियाव जोङो माने दिनैनि बे गोथार नैथि मंगलबार साननि समाव आरो एखेबारे जोङो गिबियावनो जों उद्धार खालामनानै लानांगोन गावखौनो गाव निमाहा बिख'थारनांगोन आरो बे जोंनि खामानिया बेनिफ्रायसो जोंनि जि हाबाफारि बेफोरखौ जों मावफुंजोबनो हानाय जायो आरो दा आरो जों धोरोमजों लोगोसेनो जोंनि माबा कालसार हारिमु बेजों लोगोसे जोंहा नै दिनै आर'ज गाबनायबो दङ दा दिनै जोंहा बेबायदिनो जोंनि गेजेराव माबानाय दङ आर'ज रोजाबनाय दङ आर'जबो रोजाबनाय जादों लोगोसेयाव आरो कालसार श' दङ मोनायाव हारिमु आयदा दङ आरो बे मोनसे माने मोजां खोथा जे जोंना बे गोमालांनो हमबाय दङ बे मा होनो बे थियाटारा बे थियाटार बायदिनो आरो थियाटारानो नांगौ थियाटारखौनो बुङो माने बे औ माने आगोल मा होनोमोनलाय लांदां थियाटार ना लांदां गान बिदि होनोमोन आरो औ बेखौ जों बे बाराव लाबोदों माने बेखौ जों गोमालांनो होआ बेखौ जों लाखिनांगोन ओमफ्राय दाना जोंना फिरफिला बिरहोनायनि सम जासिगोन थौदो जोंहा फिरफिला बिरहोनाय जोंना फिरफिला बिरहोनायनि समा जाथारबाय नैया जोंना आइजोफोराबो मोनफैजोब्बायानोखा दसे उनावनो फिरफिलाखौ बिरहोनाय जासिगोन आरो जय आफा सतिगिरि बोराइ बाथौ जय आफा बुंलावरि जय आफा सिजौमा गसाइ खानसाइ गामिनि बाथौ थानसालिया बोसोरसालि बाथौ फोरबोआ बाथौ गोथार सान दिनै मागो दाननि नैथि मंगलबार जोंनिया 1995 मायथाइयाव गायसनजेनदोंमोन दिनै फैयै फैयै 28 बोसोराव आगान होबाय बसुमतारिखौ गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों सिनिखौ माबानानै जाबाय सिनिखौ फोनानै बोखोना होनो दा थिखांनानै नै जोंना सिख्ला हानजाया दासो फैदो आर'ज गाबा नोंसोरो आर'ज गाबा ए इउटिउबारानो लाजियो ओरै फैलाय जोंना सिख्ला हानजाया दासो मोनफैदो आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा नै बिनानावनिजों आंनिजों माने बे आर'नाइया मिलायदों आरो कालारा बरिया बुंनाया एसे गोरोन्थि जादों लोगोफोर माने बिनानावनि ड्रेसजों आंनि आर'नाइनि गाबजों मिलायदों आरो
आरो जोंना नै आर'ज गाबनोबो एकदम जाथारबाय गासैबो थागथियारि जाजोबखाबाय लोगोफोर आर'ज गाबनायखौ माने भिडिअ बानायबाय थायासै आरो माने आर'ज गाबनायाव एसे साइलेन्ट थानानै माने गोसो गोरबोजों गाबज्रिनांगौ नालाय बेनिखाय माने भिडिअ बानायासै बेयाव ओमफ्राय नै आंबो आर'ज गाबखांनानै बोर लानोसै आंजों लोगोसे माने नोंथांमोननि थाखायबो बोर बिनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर खुलुमखांनानै नै गाजि लाबाय गाजि जानोसै जानानै ओमफ्राय नै थायै थायै हर जालायलांबाय ओमफ्राय बारा भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना होदो ओमफ्राय लोगोफोर सरि सिनेमेटिक शटफोरखौ दिन्थिनो हायाखै आरो आङो बेखौ दिन्थिगोन आं उनाव आं इकुइपमेन्टबो लानाय जायाखै बिदि ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ बारा गोलाव खालामला ओमफ्राय लास्ट माने जोंनि माइनाव खुन्दा दिसुननायाव एसे भिडिअ लादोंमोन बेखौ दिन्थिनानै भिडिअखौ फिनिश खालामनोसै बाय बाय